हेलौ लोगोफोर फैफिनबाय नै फैफिनबाय फैफिनबाय दिनैबो हलेनै लाइभआव मेथाइ जानो मेथाइ दखानावनि ना बिराद मेथाइ मोनजायो जोंना नेटानो आंना बोरैबा जाना होदोंमोन लक जादों नेटा बोरैबा बोरै दं खबर सबर दिनैसो बिराद गोबावनि उनावसो आंना दिनै लाइभ फैनो हादों आरो ना डिउटियावनो फैबाय दिनै अन डिउटिखा दे कमेन्ट हरलाबायदो माथो रावबो गैया कमेन्ट हरलाय खबर सबर बोरै दं कमेन्टफ्रा हरनानै कमेन्टफोर खिथाहरलाबायदो दे बोरै दं सोर सोरहा मोजाङै दंना खबर सबरफ्रा बाजै आरो फिसाजोखौ नायगोना आदा नायगौमोन आदा दानो नङा आरो आं थांग्रोनि न'आव थांबासो नुगोन थांथ'वाखैना थांनोसै फैगौ मासनि 26आव फैगौ मासनि 26आव थांबा नुगोन आरो ना फैगौ मासनि 26आव न'आव थांगासिनो दं आङो ट्रेन दङ जोंना टिकेट जाखाबाय थांनांसिगौल' फैगौ मासनि 26 सफैबाथाय गाखोनानै थांनांसिगौल' जोंनि दखानखौ नायोबा नै बेनो जोंनि दखान आरोना नै बैयो जोंनि सार बियो ओमफ्राय नै बिसोरो लोगोफोराव नै बिलिं काउन्टाराव दङ बैबो सासे लोगो नै बिलिं काउन्टाराव दा आं गैया आरोना गाहायाव दङ आं नै आरो बे मेथाइ गोजा बेफोरो नै गासिबो मेथाइनि दखान आरो बेवहाय पेकिं खालामो बेयाव पेकिं खालामग्रा माबाफोर जानो गोसोबा बे सिङाव फैनानै जाफैनांगौ आरो ना हाय हेल' मेथाइ जानो नामा नै बे थालिरनि चिप्स बियो बानाना चिप्स ओमफ्राय नै बियो जाहैबाय खान्थालनि चिप्स बियो खान्थाल फिथाइनि माबाखौ खालामनाय बेथ' आलु जाहैबाय फ्रेन्स फ्राइ नामा होनो फ्रेन्स फ्राइ बायदिनो जाक फ्रुइट कक'नाट आइलनि नै बियो नैबेबो बे बानानायाबो कक'नाट आइलजों बानायनाय आरोना नारेंखलनि थावजों ओमफ्राय नै सिराफोर माफोर बिदि मोनो आरोना बेनो जोंनि दखाननि बे गासिबो बेनो आरोना नै सिक्किफोराबो बिदि बान्देल थायो आरोना ओमफ्राय नैबेफोरखौ खरबाले होनो नैबेखौ खरबाले होनो बिसिनि भाषायाव खरबाले जोंनियावबा मा होनो मिथिया आरोना जोंनियावथ' मोनजाफेरानो बिदि मेथाइखौ मोनजाफेराखैनो आं खरबाले होनो बेहाय बिराद दङ आरोना मेथाइफ्रालाय नै सनपापुरि ओमफ्राय बेफोरो जाहैबाय नै पिकोल्स ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि स्टरनि मोनसे बेनो स्पेसियेलसिन आरोना नैबे स्पेसियेल चेन्नाइ स्ट'र बैजों बिल्डिंआव जानो गोसोबानो मोनजायो आरोना बोराय जाथारबाय ना खानायफ्राबो लावलाजोब्बाय दानो सिन जानोसै र' नैबे जोंनि लोगोनि नेटानो बहुद प्रब्लेम होदोंलै आंनिया नेटा बिराद प्रब्लेम होदों ओइ सिखा लाबोलाय आंनो सिखा बिराद प्रब्लेम होदों
उन्दा लिदार नुखायो दा बोराय जाथारबाय ने बोराय नुथारबाय खानाय दारि लावफबजोब्बायना कमेन्टफोरखौनो रावबो हरथारा माथो नायग्राफ्राबो सानैल' रावबो गैया सोर सोर दं दे अन हरलायलायदो रावबो गैया दैजि दैमारि थांबाय नामा सिखा लाबोलाय सिखा चाको ಕೊಡೋಳು ಉರ್ದಾಗ ಕೊಡ್ತೀನಿ ನಿಮಗೆ ಉರ್ದಾಗ ಹಾಕ್ತೀನಿ नै मिक्सर बेयो मिक्सर ना बेबो नै मा दङ बाहाय मा बेगर दङ सिबिंनि मानि दंलाजोबो बाहाय सबाय मानि दङ ओमफ्राय बे हालुवा नै केरेलानि हालुवा बेयो केरेलानि हालुवा कंग्रेस खारलि बिजा कंग्रेस दङ नै बेखौ खारलि बिजा होनो बिसिनि खाथियाव कंग्रेस खारलि बिजा बिराद दं आरो ना जाख'लायनोसो हाया नै मेथाइफ्रा बेफोरो नै मिक्सारफोरा बेलाय गासै मिक्सारफोर आरोना जोंनि नैबिदि बान्डोल फैनानै दङ नै बेखौ जाबनांगौ आरोना बेखौ जाबनांगौल' जोंना बिदि जाबनानै दोननांगौ नै जाबनायाव मा खालामनांगौ नैबे एसे फुराना नालाय बे फुरानाखौ बरननांगौ आरोना बेखौ बरनदो दानि गोदान फैनायखौ सिङाव जाबदो दा बेखौ बोखारनोसै आङो नै बेखौ बोखारनानै गोदान फैनायखौ जाबनोसै आरोना रावबो गैथारला माथो जोंखौ सापर्ट खालामग्रायानो खारजोबथारबाय बयबो गैला सिरि जाजोब्बाय सिगाङावबो एकदम जेव फैयोमोन ना साबसक्राइबारफ्रा जेव फैयोमोन कमेन्ट खालामोमोन दानिफ्राय सासेबो गैला आरो लांदां जाबाय नायग्राफ्रानो गैला ಸಂತೋಷನಾ ಏನು ಸಮಾಚಾರ ನಾಳೆ ರಜಾನಾ ಫುಲ್ ಕುಡಿಬೇಕು ಅರ್ಧ ಕುಡಿಬೇಕು ನಾಳೆ ರಜಾಗೆ ಫುಲ್ ಕುಡಿಬೇಕು सामलाय ಇಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ गैयालै दरमाफ्रानो खमथार जोंना आदा मिथिंगासो नामा मिथिंगा बर' आदा मिथिंगासो नामा आदा मिथिंगासोथ' आरो बहा दं आदा नोंलाय बहा दं नोङो बहा खमथारलै आदा एसे मोजां खामानिफोर नागिरबावनांगौ र' खामानि मोनाखै आदा ಸಾಕು ಇಲ್ಲಿ ನಾನು ಸಾಕು ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ ಅದೇಗೆ ಹಂಗೆ ಎತ್ತಿರೋದು ಅದು ಬೆಂಗಳೂರು ಊರಿಯವ್ರಿಗೆ ಹೇಳ್ತೀನಿ बुरा रावबो गैला थांजोब्बाय बहाबा खारलांजोब्बाय एसे सानाव फैनांगौलै लाइभखौनो होनबासो मानसिफोरा बिराद फैगोन दां गोबाव जाबायना जोङो लाइभफोर हगारबाय थायैयाबो
रावबो गैला माथो सिरि जाबाय रावबो मेसेजबो खालामा कमेन्टबो खालामा मेथाइ जानो नामा मेथाइफोर मेथाइ जानोबा मेथाइ बिस्किट जानोबा नै रावबो गैला नामा बहा थांजोबखो लोगोफोर बोरै जाखो मा सिरि जाजोबखो नोंसोरलाय हलवा बेड़ा नमगे हलवा बेड़ा हलवा नन तिनाला आंनिया नेटा बोरैबा जादों बिरादनो आं मेथाइ जाबदों आरोना नैबे मेथाइखौ जाबगासिनो आं नै दाबो जाबखाङाखै डिउटि गवाखै आरोना जोङो दायो माबायाव दङ जयानगर 4 ब्लकआव भाई हम लोग का यहाँ पे भुजिया नहीं मिलते जयानगराव दङ जयानगर 4 ब्लकआव मेथाइयानो जोंना दा क्लोजिं टाइम जाबायना एसे कास्टमारा खम जाबाय नङाबा बिराद कास्टमार फैयो बेफोरखौल' नै मा जायोथाय जोंनिथिंथ' रावबो जायानो बिदिखौ ना बेखौनो जालाबायो बेफोरनो जाजासाबो नै बे मिक्सारफोरा जाजायो आरो मोजांथार जानो गार्लिकनि सामब्राम गुफुर होदेरनाय सामब्राम गुफुर होनायनि बिराद गोथाव जायो आरोना जानो बेबो एकदम बानलु गोसाथार जानो मोजांथार न'आव थांबा नैबेसो बान्डल मोनसे लांनांगौ नै गोरलैफोरनो जाहैलाबायनो बेखौ चक्लेटखौ गोरलैफोरनो रानलाबायनो हायनो सिरि थायो दा गावस्रालाय रावबो कमेन्टखौनो खालामा माथो कमेन्टफोर खालामलाबायदो बोरै बोरै दं खबर सबरफोर